आगे आगे फन काट करे बुमा बुफन नगले लो बस हम ये का बोने हाय का Kita banyak makan ke pasar tika. ada kerasa ro kita kau Thằng sát thì cũng may giờ hay, bỏ lỡ một thằng coi đâu khang của cả thì cũng dây lên tàu may giờ tàu và nó bé nó bự nó gì nè 통 다 하고 뭐 bé nó gì nè 꼭 만들어야 돼. 꼭 사만이 만나 자리 잠이었다. 통구지 통. sini bukuk jungni cerai boma sa tongo sori hamyang man yagulo bono khibi klang thangka kaje obo belaino sini bagai durbagyojonok keba buni bagai durbagyojonok oi mano kintu jong durbagyono jong sobagyo khlaina bagai jong chai tongnai ebong chai tugui bo tongo kaje जों तो तिनि बरना जा मानसक सुबानाय एबं अरन जे तिप्रामा थातंनाय बर बुसुमानानि बागै यापिरि सालायजाक आबोनि साथे साथे बसकांनि सालो बरं न सुबाना बागै आं जत तिप्रा सारनो आं कइनाय बरंनि जों एकाउन्ट नम्बर जों फटो क्लिक खायनाय दङ काजे आ एकाउन्ट तो बरं जा मानसाक खक्सा खंनै जा मानसाक सुबाना बागै हामबाय आनारो कायसा इनफरमेशन सकायका जे जिनि Tiprasa bos muni porok ini ran bijuk ini bomong kai khomba ni jomakia tai buma bohaino ran bijung no tongoro depsokti jomakia obo kachima ini 23 Ompinagar ADC constituency ni constituency of Klayu tai Bidan Sabha hangke actually Ompinagar Klayu ini bor munukunggo je जों जालांमान तै आं साकबाय थां visit खाने फायका visit खाय नायफैमान यागुलो सायमान खाजे बो सालसा काहाम करं तंमानि हठात के बुनि कायसा सियानु गिया बेमार मानि कारणे बतिनि abnormal अंगि थांका गावबो सायमालिया बुनि याकुं याग्रब लेब्राय दङ पैरालाइसिस सिस्टेम tai borok chugya ration card bukrui age ration card tongo thingno ration card khaglaina thangai je ration dealer ration card joma na mani yagulo borokno ration card tai kikli relia aboni bagai tini pray koi bosor ka to ration card kurui basati basati 10 বছরক প্রায় 10 বছর ধরে বড় রেশন কার্ড গ্রি খাইমা তংখা খুব কষ্ট খাই বড় কিনিয়র সামুং তাংমানি বিসিংতে ডাক্তার বো काहामके फनों मालिया रां फैसा करिनि बागै माइके चालायमा तंखा काजे आं साकबाय थां एमडि सिं मानि बिसिंते आं बंगनो सुबाना बागै तिनि यापिरि सेना नांखा काजे आमा हाइकेनो आं सारा तिप्रासारावनो आं कइनाय जे यापिरि सेना बागै शुधु एमडिसि नेता तंनाय एमएलए तंनाय बरक सिमिनो बुसकांगो फाइनानि कगिया समस्त सारा तिप्रासानि थानसा जदि ngui tongkhakai थानसानि मारिनि बिसिति जों जतनो सिनि तिप्रासा जे जों जाल नाङै तंनायनो जों सुबानानि दरकार काजे आं अबनो कइनाय सिनि जे तिप्रासा तंनायनो बरनि बागै याहाक सुबासो नि बागै बुसकांगो आगुना बागै ताई सरकारनो बां एपिल खायनाय जे जिनि सरकार स्टेट गवर्नमेंट जारा तंनाय रक स्टेट गवर्नमेंट जे आसुगै तंनाय रक पावर जे तंनाय रनो आं अबन कइनाय जे बरनो हेन्डिकेप बा जे कुनो स्कीम नि माध्यमे जे बरनि नक बहायनो खूब बेलायनो कंडिशन हामिया sei nok rono bubarno runani engthung dakti no tai handicap ni je scheme ni madhyome borongno सरकारी भावे जे बरनि मानथाय सप्राय तंमानि अबनो dakti no fulfill खायना निंथुं एवं आं एपिल खायमानि बिसिं तैनो आं साकबाय थां बाहायनो बरं बागै आं लाइसनाय अब आं बरनो बां कग्रि थां तंगो एवं जारा अरनि लुकु तंनाय अरनि जारा
chini samung tang tongnai borni bisingtibo जों अबनो कग्रियो जे जों तिप्रा मथानि बखाक्तै बसखांनि सालो जों बरनि बागै जों सामुं तांनाय बरनो जों सुबा सुखानि बागै जों आगमनाय हामबाय जों बनो खोना मथानि तिप्रा मथानि मै खोना जों बरनो 40 केजि माइरं रनहि सिनि तिप्रा मथा सिनि 7 वाट पन्चायत 7 वाट दङ जों बनो बुथुके 40 केजि रनहि जों कक साबलायजाक दं তাই নরং সরকারনি হইতে কোনো চুমাচু সানান রক বাহাই सरकारनि बिसिङाव जे ताबो बबाग्रा नाहर मंबाय तय फैजाक दंगो बनो जों एमपिसि सं दंगो जों स्टेप नाजाक नालायनाय हि तिनि बरबो सफायजाक दं ते बजे कायसे हेन्डिकेप माने बनि हेन्डिकेपनि सार्टिफिकेट अक्स सलामजाका हा सोना जायाखौ पारानिमु पारानिके पुरान कासिमा दारानि मुंखे आनि बुंखे रबजे किसु जमातिया सरबाव अमरपुर सरबाव ए पुरान कासिमाव सिनि ताखुगजुग नि बुमुं बुखुगजुग नि बुमुं तांबुं सुमु बसिया yang फारिनो फाइदे 이 등만이냐 타필로야 파이데 सम्बुरानि अबस्था जत लुकुराव नायबायजादि सिनि एमपिसि साथ्रियावबो सफायजा जों बरावनो जों फुनुबुनि बां बरावबो नायतंखाय नायजा तै अर बिसिङाव बनि अबस्था ए अतं बनि बुमाबो नायदि बरावनि अबस्था नावरं नायदि बराव एमने कादबो अबस्थाबो हाजाया बुमा रान्दि इयांबो गोकाखिना इयांबो गोका बसामां जत लुकुराव नायबायजादि